दुगैखांनानै देलायथारबाय ओमफ्राय नै सना फारसे खोमानानै लालायबाय आङो मैया मोनसे गोमादोंमोन ओमफ्राय बेखौ खुनानै दोनबाय ओमफ्राय दा बेखौ गोदान गानदोंमोन आङो बेखौ आरोबाव खोमानानै लाबाय आङो दाहाय 10 थाखानि बागान बारियाव थांनानै बायहैनांसिगोन जायखिजायानो जादोंना बिश्वकर्मा फुजानि गासैनिसिमबो जायफोरा गारि गुरा मटर साइकेल दङ बिसोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय ओमफ्राय जोंफोराथ' जेबो गैजाया ना गारि दङ मटर दङ साइकेल गंसे दंमोन बेखौबो दाखालि बाइकआ थांनानै खुन्दायहैनानै बायनानै दा सलायनोनो हाला रिं पास जाजोबनानै थाबाय ओमफ्राय आङो गासैनिसिमबो बोर बिख'नानै होगोन बिश्वकर्मा बाबानाव जाहाथे जायफोरना गारि गुरा दङ बिसोरना जानला मोनला जायगायाव गारिफोरा हामा दाजाथों बे बोसोराव पामचार दाजाथों थावफोरा थाब थाब दाजोबलाबायथों बेखौ आङो गसाइनाव माबानाव बिश्वकर्मा बाबानाव बोर बिख'नानै होगोन ओमफ्राय जाय जोंहानि साइकेलखौ खुन्दायना गालांदों बेखौ आङो सावहोगोन एक्सिडेन्ट जानायनि नङा दे हले एक्सिडेन्ट जानायनि नङा माने बेहाबो फेमिलि थानो हानाय ना ओंखायनोथ' बे फेमिलिया एसे खस्थ' मोनगोन ओंखायनोथ' एक्सिडेन्ट जानायनि सावहोआ आङो जाय जोंहानि साइकेलखौ खुन्दायना गालांदों बे मानसिनिया ओरैबायदि सुनसान जायगायाव ओरैबायदि नेटवर्क मोनि जायगायाव एकदमबारे थांनानै पामचार जानानै होयो ओमफ्राय उनाव थाव जोबनानै होयो ओमफ्राय नेटवर्क गैयिनि थाखाय थाव जेरावबो मोनिनि थाखाय एकदमबारे सानसे बेहायनो रानथाब फोनथाब थानो नांगौ बिदि सावहोगोन आं बेनिसिम बाखि जेबो सावहोआ ओमफ्राय एसे बिश्वकर्मा बाबाखौ थांनानै खुलुमहैनोसै जाहाथे नेक्स्ट इयाराव फरचुनार गारिनि बिगोमा जानो हायो नङाबाथाय आङो बिश्वकर्मा बाबाखौ गैया होननानैसो फोथायना लागोन फैगोन बोसोराव जुदि आं फरचुनार गारिनि बिगोमा जानो हायो 33 कौटि देबतानि गेजेराव सासे भगबानखौ कुइट खालामनानै होगोन आङो दा थांसै फुजायाव बांद्राय माबा जाबाय लेट्स गो फुजायाव बेखौआ आबा सिखाथ' खुलुमहैनोसै नोंनाव मोनसै दा माबानो नागिरदोंमोन गामसा गाननो नागिरदोंमोन ओमफ्राय उनाव गैया गामसा मोनासै ओमफ्राय दा पेन्टखौनो गाननांबाय आरो ओमफ्राय हाबा दख'ना गानसै एसे देलायबाय ओमफ्राय खानाय सानाय हरनोसै फुजा खुलुमहैनोसै दालाहानि साइकेलखौनो फुजा होबाय दे जाहादिनि लाबबा लाबनो हायोलै एख'आनो जायाखै रिं पासल'सो जादोंनो 150फोरल'सो थांगोननो फाहामबा मालायनि साइकेलखौसो फुजा होलाय नोंनि बाइकआ लायथां बाइकआ दे माबार लायथां जि सिबिखौबो सुवासैलै बियो दे लाबो बाइकआ माबार जाथों आंनिया इदि होननानै खुलुमो दे लामा सामायाव गाज्रि दा जाथों आंनि बाइकआ हे बिश्वकर्मा बाबा होन गुड दे एखिदोन फै दे जाबाय दे नै साइकेलखौ नांहैनोसै माला गानहोनांगौमोन जाबाय दे खुलुमनांगौ फिथोबखौबो होदो आरो जाथ'आ र' बिश्वकर्माया जाखांबासो जागोन बिराद बुस्थु हाय गथ'आ उल्थाखौ आयना नायनो थांबावलायबायहाय गथ' फिसाया फोथा लानायखाय बेहाय होखांबासो बेहाय होगोन फट'बो लाबासै होनबा गांसेबो बिश्वकर्मा बाबानि माबा आंगा मांगा खालामबाय थायोलै दे माने इदि फोनबाय थायानाहाय खुलुमदो दे खुलुमदो आबौसो होगोन ना दा दे खुलुम आबौ बायदि माबायो गथ'आ खुलुमनायानो एसे फोनबाव एसे थेवबो फोन जाम्बा दे आंबो फोथा फोनना हो इखौ नाङा दोननायखौ आबौआसो होयो इखौ बाथौआव होआ है माबा आंगा मांगा खालामबाय थागोन नों दाहाय फोननो हागोन आं आबैनिखौसो फोनग्रोगोन
Nè. Nè. Đây cái bút này. Hết mà. Số năm người. Hết mà nước nữa. 마야 푼나니 그나이래. 보다 그 예쁜나니요. नोंखौ बुसिगोन दा आङो गुलु ए ओइ जाबायलै खांबाय दाना ओंखाम संनाय टाइम जालायबाय मायाव फोनब्लाना जोंना गुबुबा न'निखौ जाखांनानै दा जानो फैबाय आबै लाहानाव नै थालिर दाइसाना गिदिर मोनसोबावलायसै गंगार दुन्दिया बोरै थानो बे माबायाव एसे गरमाव अखा गैया मोन गैया हाया एबार थाब्ला गावगोन मेसेङाव आरो मेसें दानसे दंबावोसो अखाया गैला मोदोमनि दैमानि रानजोबसिगोन खोमा आइदे सान्दुङा दालि जानानै फैदों किसमिस थानायावथ' जाया ओमफ्राय दालि रुदो बयल मिरामिस जाय मुला एवदो मानसि उन्दुनोल' न'आव थायो नायदो बे गथ'आ गगा मोननानै उन्दुलांबाय फैनानै खि गाइखेर जानानै उन्दुलांबाय अबस्था गैला गोसोम जाजोब्बाय मानसि गोसोमखाजों ओमफ्राय नै माबा जादोंना मा होनोमोनलाय इखो बगास्रम जादों ओमफ्राय ओंखाम एसे जानानै लानोसै दसे रेस्ट लानोसै बिनि उनाव फिल्डआव थांनो दंबावोसो ओंखाम जाग्रोहैनोसै जानोसै आइदे दालियालाय बर' दालि गोजा नङा दालि गोमो आइयाथ' मासे मोब्रिब्रि ब्लाउस गैजायै मानसिया जानोसै फेनानै आइया ओइ जानाय टाइमाव खिनाय होनलाबाय मुलाजों नङा अमाजों लायलाय मुलायाबो थाव माबा पियास थानायमोन दा बेसर राननांगौ पियास गैया अबस्था जाजोबबाय जायलाय फुजाया दुगैनाय लायनो माबा उन्दुना थानायाव मा सोरखौ दाना आबैजों लोगो जालायबाय दहाय आबैखौ रायनानै मासि साला खायोबो मानसिया नोंसो माथो दानि दोखौ बखिनानै थांदोलाय आबैखौलाय दा इखिसो लोगो जानानै स्लेब आंखौ रायफैलायबाय मासे सिले पाले बिलाय माला बुनाय आंलाय रायदोंमोन आं ओरैनो रायाखै आङो ओरैनोसो बुंदोंमोन थाङा जेरावबो मामायाव थांलाबायनो इहाथ' बहा थांनाय आरिनायनिल' खबर लाबाय थागोन नटिस लाबाय थागोन फेमफोरा बुलायदोंमोन ओइ नै मादैनिसो मादैनिसो इयो लेखाया गम मोनाखै इयो थांनो ग्रिन टि लोंबाय जोङो ओमफ्राय नायदो उन्दुना थानायावनो उन्दुथानि अबस्था माबायदि जानानै थादो दर' मिखो माबा इयो लेखाखौ कानेक्ट खालामदो सोरखौ रायदो आबैखौलाय मानो रायनांगौ आंलाय माबा रायाखै आं रावखौबो माला रायनाय आंलाय आबैखौलाय मा होननानै रायनाय नों मा खोनानाय नोङो मा होनना ओइ मा होननानै रायनाय आङो नों खोनादोंबा देलाय बुंलाय आं बुंनो हाया नायखोनो माबा इयो आबैखौ मा बुनाय मानो बुखो
Iya Phuban, आंखौ YouTube भाइरेल खालामगोनलै इयो आबैखौ बुदों होननानै माबा माला बुखांलाय आबैखौलाय नोंसो आबैखौ बुनो हायो आङो हे Phuban बेले हान्दिलर बाहाखोनो दे रायदो दे सरि जाबायना ओमफ्राय मा रायदोंमोन नों ओइ दखानाव थांनो होननायखाय रायदोंमोन आं मा दखानाव रस्तमनाव आं थांगौ ओइ इखौसो चान्स लादो नोङो ओरैनो हा इनथ' आंबो दखानाव थांगौ जना था मोजाङै जनानै था माबा इयो एकदमबारे ओंखारबाय बिथाङाबो फैबाय पुलिस खारग्राया दानो राउन्डनै खारनानैनो गैया मेंगुजोबगोन बिसोरो आंजोनो हाया आरो मा पुलिस खारबावगोन बिसोरो मिथिला आरो खुदाब एकदमबारे बुसाब सानैबो पुलिस खारग्राफोरा बिसोरनो आंहासो माबासिन एक्टिभसिन बुरियानो दाबायदियाव आं इन्टारभिउ होबा खनसेनो एक्सिलेन्ट मारिखांगौमोन आं मिथिगोना दिंखो हागोनथ' आरो नोंजों रावबो हाखायाना रावबो हाखानाय नङामोन नोंसोर बारनायावबोथ' बिरख्लाबलायखायो मोनफैबाय दा फिल्डआव दिनै रावबो गैया सना फारसे गाननानै रावबो गैया गोमा जालायबाय हेभि जोंना फिल्डआ खिन्थु हाग्रा बारि जाजोब्बाय दा गथ'फोरा दिनै रावबो फैयाखै बिश्वकर्मानि अबावबा सुकियाव थांदोनो जोंहाबो थांनांगौमोन जोंफोरा ट्रेक्टरबो गैजाया स्कुटियाबो गंसेल' जालायदो देंखो लाहानि ओंखायनोथ' थांनो मोना फिल्डआवनो खारथिंलाबायनोसै फाग्लिफोर बायदि सय फाखो खारखांबाय आं फिल्डआव बे फिल्डआव सय फाखो खारखांबाय आङो बेजों इखौ मा खालामनाय होनो स्किपिं खालामनोसै 40 टाइम्स 3 सेट नायलांबाय थादों आंनि एक्सारसाइसखौ मा गोजौ बारे गोजौ बारनांगौ बिदि जादों वन सेट थांबाय आरोबाव दंबावो मोननै सेट जाबाय कमप्लिट जाबाय मोनथाम सेट दै लोंसै दा जोब्बाय गस्ला माखासे सिजोब्बाय नालाय हरथार जाबाय ओमफ्राय दा थांसै भिडिअ शुट खालामनो टाइम गैला माने हालत गैला हरबो जाबाय ओमफ्राय दा दोनथ'नोसै बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ दा दोनथ'बाय आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय मोजां मोनोबा मा खालामनांगौ बेखौथ' मिथिखागौ लाइक खालामनांगौ शेयार खालामनांगौ कमेन्ट्स खालामनांगौ ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बे आइकनखौ प्रेस खालाम जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसन नोंसोरनाव सहैयो दा दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ हामलासि मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय मा आब' सनाखौ बनबाय था